गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आंनि भिउवार्स नोंथांमोन। आं दिनैहाय मेम्बार वार्डनि थाखाय फंनैसो खोथा लानानै फैदों, बेनिखायनो आङो बे भिडिअखौहाय लाबोनाय जादों। आङो नोंथांमोनखौहाय भिडिअखौहाय जोबजासिम नायगोन होननानै आं आसा थिबाय। फैगौ 2 खालार खालि जोंहा वार्ड मेम्बारनि इलेक्शन जागोन। बे इलेक्शनाव सोर देरहागोन, BJPया ना कंग्रेसआ, आरो सोर BJPआव होगोन सोर कंग्रेसआव होगोन बेखौ जोंहा मेगन सालायनो गोनांथि गैया। आरो BJPनियानो जाहैबाय काप प्लेट आरो कंग्रेसनियानो जाहैबाय खदाल, ससमा, टिभि, बिदिनो बायदि रोखोमनि खान्थाल बायदिसिना टिभि, बेफोरबायदिनो बायदि रोखोमनि दङ। आरो नोंथांमोना अराय समनि खुसिखौ लुगैयो ना दान्दिसे समनि खुसिखौ लुगैयो? अराय समनि खुसियानो जाहैबाय फैसा थाखाजों नाङै भट, आरो दान्दिसे समनि खुसियानो जाहैबाय फैसा थाखाजों बुरखायनानै होनाय भट। बेनिखायनो नोंथांमोना सांग्रांथि जा। सोरबाफोर जुदि नोंखौ बायनानै भट होयोब्ला बेनिफ्राय गोजानाव थानो नाजा, आरो बेफोरबायदि बुरखायनानै फुस्लायनायाव नोंथांमोना गोजावनो नाङा। खोनानो मोन्दों गुबुन मोनसे हान्जाया 50 लाख रां दाहार एबा बुरखांनानै गोबां मानसिफोरखौनो बायनो नाजागासिनो दङ, आरो बेफोरबायदि फुस्लायनाय एबा बुरखायनायाव नोंथांमोनाबो दा गोजाव, मानोना बियो दान्दिसे समनिल' खुसि। आरो कागजखौहाय जोङो बोरैहाय फल खालामनांगोन नायनानै ला। बेयावहाय एग्जाम्पल भटनि मोनसे कागज, बेखौहाय जोङोहाय गोलावैहाय फल खालामग्रोनांगोन। गोलावै फल खालामनायनि उनाव गुसुङै फल खालामनांगोन। बेनिफ्राय बेवहाय बोरैहाय स्टाम्पखौहाय बुनांगोन होनोब्ला बेवहाय कंग्रेसनिबो थानो हागौ, खदाल थागोन, BJPनि थागोन, काप प्लेट थागोन। बेवहाय नोङो सोरनियावहाय होगोन बेवहाय काप प्लेटआव होयोबा काप प्लेटआव बिदि स्टाम्पखौहाय थुनानै होनांगोन आरोना। स्टाम्प बुखांनायनि उनाव जाहाथे स्टाम्पआ बेलेग साइडआव नाङैनि जोङो बेखौहाय बोरैहाय फल खालामनांगोन होनोब्ला बेलेगाव नांदेरोब्ला रेजेक्ट जागोन, बेनिखायनो गोलावै थख्रबग्रोनांगोन। गोलावै थख्रबनायनि उनाव गुसुङै थख्रबनांगोन। गुसुङै थख्रबनायनि उनाव जोङो बक्सआवहाय सोनानै होनांगोन। एग्जाम्पल बियो मोनसे भटनि कागज, बेखौहाय बोरैहाय फल खालामनांगौ नायनानै लाब्लानो जाहैबाय। सिगाङावनो बिदि गोलावै फल खालामग्रोनांगोन। बिदि गोलावै फल खालामनायनि उनावहाय गुसुङै थख्रबबावनांगोन। गुसुङै थख्रबनायनि उनावहाय बक्सआवहाय सोनानै होनांसिगोन बेखौ, अब्लानो जाबाय। गोजोन्थों। जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामलांनो दाबाव।